दिनै नों सासे ख्रिस्टियान इयुथ जोहोलाव सेंग्रा सिख्ला जानानै गुबुना मानो नोंनिफ्राय सोलोंनो हायाखै गुबुना मानो नोंनिफ्राय सोलायनायखौ मोनाखै मानोना दिनै गाव गावनो सोलायनाय गैया गाज्रि जिनिस जायोबा जाफायो लोङोबा लोंफायो गाज्रि बाथ्रा बुङोबा बुंफायो सोरबा थगायोबा थगायफायो गाज्रिखौ मावोबा मावफायो नों सासे सिनायथि दैखान्थि गोनां थुलुंगा गोनां मानसिसो जानांगौमोन नाथाय दिनै जों ख्रिस्टियानफोरासो सैथो इसोरखौ मोनसे मोननानैबो बेफोरबादि आखुथायजों गफबनानै थायो नों इसोरखौ अनो होननानै बुङो नाथाय लोगोफोरनि गेजेराव इसोरनि बाथ्राखौनो बुंनो हाया इसोरनि अननायनि बाथ्राखौनो बुंनो रोङा नोङो हे लोगो बेखौ दा जा बेखौ दा लों बेखौ दा सोब दा थगाय नाथाय गावसो उल्था बेफोरजों लोगो लाफानानै लोंफायो जाफायो सोबफायो थगायबा थगायफायो रायखोमायोबा रायखोमाफायो ओरैथो नोंनि ख्रिस्टियान आखल आखुथायनि सिनायथियालाय बहाथो संसारनि स्रां संसारनि संख्रियालाय नों गावनो खोमसियावसो लासिं सिं लाजिनो गोनां बेबादिबा बेनिखायनो जेसे हायो गाज्रि आखल आखुथायनिफ्राय नों गोजानाव था